Hello friends, welcome to my channel by Demia Abir. नैबे समाव आङो custom URL खौ माबायदि दिहुनो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सेराव फोरमायनो सानदों। गिबियावनो नोंथांमोना Chrome ब्राउजाराव थुनानै हो। Chrome ब्राउजाराव थुखांनायनि उनाव search बाटोनाव क्लिक खालाम। बेनि उनावहाय www.youtube.com बेबायदि बुंनानै हो। बेनि उनाव बेखौ सार्च खालामोबा नोंथांनि मबाइल स्क्रिनाव बेबायदि फैगोन। चेनेल आइकननि सायाव 3 dots दङ। 3 dots आव खनसे क्लिक खालामना हो। बेनि उनाव डेस्कटप मोडसिम मबाइलखौ सोलायनानै ला। बेनि उनावहाय क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नोंथाङा नुनो मोनगोन थ्री dots आव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनि मबाइलनि स्क्रिनाव नोंथांनि चेनेलनि आइकनखौ नाय। नोंथाङा चेनेलनि आइकनखौ नुनो मोनदों ना? बे चेनेलनि आइकनाव नोंथाङा खनसे क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामोब्ला गुबुन गुबुन रोखोमनि अपशनफोर फैगोन। बेनि गेजेराव नोंथाङा योर चेनेल बे मोनसे अपशनाव क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनि कास्टम URL बेबायदि नोंथांनि कास्टम URL आ सार्च बाटोनाव नुजागोन। आं बेखौ रटेशन खालामना होदों, स' नोंथांमोना नायलां। बेनि उनावहाय नोंथांमोना एसे गोसो होनानै नाय। बेयावहाय मोनसे कुइसन मार्क दङ। बे कुइसन मार्कनि उननि गासैबो वर्ड्सफोरखौ दानजोब। बेनि उनावहाय नोंथाङा कपि खालामनानै ला। बेनि उनावहाय गुबुन मोनसे मेथडआ जाहैबाय चेनेल आइडियाव क्लिक खालाम। बेनि उनाव लेफ्ट साइडआव नुनो मोनगोन 3 dots। 3 dots आव थांनानै नोंथाङा क्लिक खालामनानै हो। 3 dots बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा माय चेनेल नुदों। बे माय चेनेलाव खनसे क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामोबा नोंथांनि चेनेला बेयाव नुजाथिगोन आरो सार्च बाटोनाव नोंथांनि कास्टम URL आ नुजागोन। नोंथाङा बेखौ डाइरेक्ट कपि खालामनो हागोन। कपि खालामनानै जेब्ला नोङो इउट्युबाव थांनानै सार्च बाटोनाव पेस्ट खालामनानै होगोन। नायलांबाय था नोंथांमोना पेस्ट खालामनानै होगोन, अब्ला नोंथाङा मेन चेनेला बेयावहाय नुजागोन। आरो बे चेनेलाव थुनानै होनाय लोगो लोगो नोंथांनि चेनेलाव बेसेबां भिडिअ दङ बे गासैबो श' जाजोबगोन। स' जानांगौ नोंथांमोना बुजिबाय कास्टम URL खौ माबायदि दिहुनो आरो माबायदि बेखौ कपि खालामो। बेनि सोमोन्दै नोंथांमोना एसेबाबो रोंगौथि मोनबाय। स' गोजोन्थों, बेखिनियानो।